इन्डियानि बयनिख्रुइबो दाम गोसासिन फिल्म 835 crore जों बानायजानाय रामायणानि इंट्रोडक्शन क्लिप्सफ्रा रिलीज जाबाय नाथाय 835 एबा $100 million फैसाया बबे मायाव बाहायजाखो टोटल 3 मिनिट्सनि नैबे इंट्रोडक्शन भिडियोआव 2 मिनिट आरो 30 सेकेन्डानो VFX जों बानायजानाय आरो ओरैबायदि नेक्स्ट लेभेलनि VFX जों बानायनाय जादों जायखौ जों हैरी पटार द लर्ड ऑफ द रिंग्स बायदि गेदेर मुभिनि इंट्रोडक्शन क्लिप्सफोराव नुनो मोनबोदों आरो इन्डियानि द लर्ड ऑफ द रिंग्स हैरी पटार बायदि मुभि जानो थांगासिनो दं नैबे रामायणा मुभिया नाथाय डिफरेन्सआ नैबेनो बैफोर जाहैबाय फेन्टासि मुभि आरो रामायणाया जाहैबाय जोंनि जारिमिन बेनि अनगायैबो नोंथाङा मिथिखायो जानो हागौ मोनसे फिल्मा हिट जानांगौब्ला मोनसे मोजां बेकग्राउन्ड मिउजिक जानांगौआ बेसेबांबा गोनांथि आरो नैबे फिल्मनि मिउजिक डाइरेक्टरफोरानो जाहैबाय मुंदांखा A.R. रहमान आरो हलिउडनि हेम्स जिमार जायनि घन्टासेनि लाइभ कनसार्ट फिसआनो 1 निफ्राय 2 crore सिम आरो गंसे फिल्म एबा मुभिनिफ्राय 8 to 10 crore चार्ज खालामो अब्ला साननानै नायदो मा लेभेलनि मिउजिक होदों जानो हागौ रामायणा फिल्माव एक्शननि बागै बुङोब्ला हलिउडनि स्टान्ट डाइरेक्टर मुंदांखा स्टान्टमेन गाय नुरिसआ डाइरेक्शन होगोन रामायणा फार्स्ट पार्टआ दिवाली 2026 आव फैगोन आरो सेकेन्डआ 2027 आव आंथ' 2027 सिम नैबे फिल्मखौनो नायनो थांनानै थागोन